हेल' लोगोफोर, आदसा नोंथांमोना मोनसे गेमनि बागै खोन्थानि। बे गेमानो जाबाय आरोना टिन पार्टि मास्टार। नैबे टिन पार्टि मास्टार, नोंथांमोना मालाबाफोर टिन पार्टि मास्टारखौ गेलेखांबाय जानांगौ सोरबा सोरबा। ओमफ्राय गासिबो मानसियानो मिथिया आरोना टिन पार्टि मास्टारावहाय कमिसन मोनो, बनास। बेखौ रावबो मिथिया आरोना। नैबे रेफार आर्नाव थुनांगौ। आंनाव दा बेयाव फैसा थाइसेबो गैया आरोना। बे रेफार आर्नावनो माने मानसिफोरनो इनभाइट खालामहरनो हायो। नैबे रेफार आर्नाव थुबाय, थुनानै आदसा बिदि ओंखारबाय आरोना रेफार आर्नावहाय। दानिसो आंनाव दिनै बे रेफार आर्ननिफ्राय ओरैजाय इनभाइट खालामनाय फैसा हाबफैदों आरोना। बे फैसाखौहाय आं नोंथांमोननो खोन्थानि। नैबेयावहाय आंना गोजौआवहाय नैबे फैसाया 4056 दं आरो दै। ओमफ्राय बे फैसाखौ आं बहनजोबनो हाया। 5000 जाबा खिन्थु बहननो हागोन दै बेखौहाय। ओमफ्राय नैबे माइ केसआव थुबाय आं, माइ केसआव थुबाय। नै दा सिलभार जाना दं आरोना, नैबे आंना सिलभार जाना दं। ओमफ्राय माइ कमिसन, नैबे माइ कमिसनाव थुदो। मिथिसिगोन सोर सोरनि माने माला फैसा हाबफैयो बेखौ मिथिया आरोना। नै बेवहाय दंजोबो गासिबो डिटेल्सखौनो नुजोबगोन आरोना। बेवहाय बे जिर' गोजा, बांसिनानो हाबफैयाखै, बिराद गोबाव दिन हाबफैयाखै आरोना फैसा। नों इउटुबाव जा मायाव जा लिंक होना दोन, वाट्सएप फेसबुकफोरावहाय शेयार खालामनांगौ, वाट्सएपफोरावहाय लोगोफोरनो शेयार खालाम, बिसोर इनस्टल खालामनानै गेलेगोन जेला फैसा सोना गेलेगोन। नै आंनाव बेसेबां हाबनाय दं नैबेनो आरोना। 100, 192, 77, 115, 77, 331, 154 बेफोर हाबनाय दं आरोना। 2000 गाहाम हाबनाय दं, 1700 गाहाम। नै नुगोन, नै बेफोर हाबजोबनाय। नै बेवहाय 883 दङ, 2899, 778, 200 बिदि हाबफैयो आरोना लोगोफोर फैसाया। ओमफ्राय बेवहाय रेफार आर्न खालामबानो मोनो। ओमफ्राय दायो आंनाव टटेल फैसाया 9494 जाबाय आरोना। आं सिगां बहनखांबाय दै 5000। ओमफ्राय टटेल रेफारा मा जागोन 61 जाबाय आरोना इनभाइट खालामनाया। ओमफ्रायो नैबेयो जाबाय टटेल उइद्र, माने खनथाम जाबाय आरो उइद्र खालामनाया। नैबे उइद्र अपसनाव थुबाय आङो। उइद्र अपसनाव थुबाथाय नैबेहाय उइद्र डिटेल्सआव आं नोंथांमोननो खोन्थानि। नैबेनो आरोना 5331 बेजों बुजाबनानै आरोना टटेल प्लास खालामनानै बिसिम फैसाखौ आं उइद्र खालामना लानो हादों आरोना। 5000 नैबे एक्सट्राखा। ओमफ्राय नैबे मोनसे 100 खनसे उइद्र खालामदों, 10ता खनसे उइद्र खालामदों। ओमफ्राय 5331 प्लास बेखौ उइद्र खालामदों आरोना। दा नोंथांमोनाबो खालामनो हायो। दा ओमफ्राय आंनावहाय आं उइद्र खालामनो हाबावसिगोन आरो दिनै 1000 खालामनो हागोन आं। नैबे 1067 फैसाखौ आं उइद्र खालामनो हागोन। नै बेयावहाय उइद्र अपसनाव थुबानो जाबाय आरोना। उइद्र आंनियावहाय हाबबाय बेंकआव। आं दा बेखौ खालामथ'वा, आं बेखौहाय 5000 जाबासो उइद्र खालामना लागोन आरोना। नोंथांमोनाबो इनभाइट खालाम लोगोफोरनो। नै बेयावहाय वाट्सएप दं, फेसबुक दं, इउटुब दं। ओमफ्राय कपि खालामनानै नों बेलेगनो पेस्ट खालामना हरनो हायो आरो लोगोफोर। नोंथांमोनाबो गेले। आं लिंकखौहाय डिसक्रिपसनाव होना दोनगोन आरोना। नोंथांमोना डिसक्रिपसननिफ्रायहाय लिंकखौहाय डाउनलड खालामनानै नोंथांमोना गेलेबानो जाबाय। ओमफ्राय बेयावहाय फैसा सोनानै गेलेनो हागोन आरो नोंसोर। नैबे एड केसाव थुबाथाय नै 300, 500 बिदि सोनो हायो। सिगां 100 हायोमोन, उनावहाय बारायबाय। माने ग्र' जाबाय नालाय, आपग्रेड जालांबाय थाबाय। बेनि थाखायनो फैसाया अभार जायो आरोना। दा आं बेयावहाय फैसा सोआखै, गेलेनो हाया आरो। नोंथांमोना रेफार आर्न खालामबाय था, अब्लानो आरामसे कमिसन फैयो। नोंथांमोनाबो गेलेदो एबारनिफ्राय।